কোনো মা বাপ নাই ইচ্ছামতে যোনে বন গৈছে পথাৰত BoNSU माहारियारि आफादनि 3rd एनुवेल कनफारेन्सखौहाय खुंनो थांगासिनो दङ बेनि लाहार फाहार सोलिगासिनो आरो बेनि लाइखुन्थियाबो अलरेडि गायसननायबो जाबाय दा आफादगिरि बिथाङा माखासे कनफारेन्सनि सोमोन्दै आरो जिहेतु फार्स्ट ट्राइबेल कनक्लेव जानो थांगासिनो दं बेनि बादैबो बिथाङा माखासे खोथा बुंदों बेवहाय माखासे गोनांथार आलासिफोर बाहागो लाफैगोन बे कनक्लेवजोंहाय मा मुलाम्फा जागोन जाया बेनि सोमोन्दैबो बिथाङा फोरमायदों आरो थारैनो बेबायदि ट्राइबेलफोरा इउनाइट जानानै मोनसे बिदि कनक्लेव खुङोब्ला निश्चय जोंनि स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन्सफोरा जितु हारिजों लोब्बा थानाय अर्गेनाइजेशन्सफोरा गोबांथार बाथ्रा बेवहाय एक्सचेन्ज खालामलायनो हायो जाय जों दिनै नुदों दिनैनि समावहाय गोबांथार आफादफोरानो पलिटिकेलि एक्सप'ज जाजोबनायखौ नुदों साननैसो माहारियारि आफादखौहाय जातिनि सेन्टिमेन्ट लानानै सालायो बेनिफ्राय सा ससेयावनो माने पलिटिक्सआवहाय हाबनानै दागो नांहैनाय बेबायदि जागासिनो दं दा बेफोरनि सोमोन्दै गोबां गुवारै सावरायनाय जागोन बेवहाय गाहाय आलासि महर हिसाबै मेघालयनि चिफ मिनिस्टार कनराड सांमा बिथाङा बेवहाय बाहागो लागोन लोगोसेनो त्रिपुरानि गोनांथार सासे इम्परटेन्ट आरो जोबोद त्रिपुरानि जिथु आलासि फैगोन बे थारैनो जोबोद बाख्नायथावना बिथांनि लेक्चार्सफोरखौ नोंथांमोना खोनासङोब्ला बिथांनि फेन जागोन बेबायदि ओरैबायदि मोजां बिथाङा मोनसे इउनिटि लाबोदों त्रिपुरायाव जेरावनाखि बिथांमोननि अस्तित्व ट्राइबेल्सफोरनि जि बेवहाय मोन्थाय दङ गोमाजोबनोसैमोन बिथाङा बेखौ बोरैबा रैखा खालामबाय दा बिथाङानो जाहैबाय त्रिपुरानि राजा होननानै बुङो बिथांखौ त्रिपुरा मथा होननानैबो बुङो प्रद्युत बिक्रम मानिक्य देब बर्मन होननानै बुङो बिथांनि नामा किं अफ त्रिपुरा होननानै बुङो बिथांखौ दा बेजों लोगोसे आरो माखासे फरायसा आफादफोरनि लिडार्सफोर फैनो थांगासिनो दं जेरै गार' खासि स्टुडेन्ट इउनियन्सफोरनि दैदेनगिरिफोर फैगोन मेघालय स्टेटनिफ्रायहाय लोगोसेनो जोंनि आसामनि ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनफोर थागोन बेनि लिडार्सफोर थागोन बेनिफ्राय मनीष तामाङ NFNSनि दैदेनगिरि प्रेसिडेन्ट बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन लोगोसेनो विदर्भ स्टुडेन्ट इउनियननि लिडार्सफोर फैगोन अरुणाचल प्रदेशनि स्टुडेन्ट इउनियननि लिडार्सफोर फैगोन मिथिला स्टुडेन्ट इउनियननि लिडार्सफोर माखासे बेवहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोनगोन स' बयबो फैलायदो गोसो गुदुं जायफोरा हयथ' गोबाङानो दा बायदिसिना खोथा बुंगोन आङो कन्ट्रभार्सि लाबोनो सानाखै जिहेतु जोंनो नांगौ दिनैनि समाव जोंनि थासारिखौ नायनानै स्टुडेन्ट इउनियना गोख्रों जानांगौनि सम फैदों बेनिखायनो नैबे भिडिअखौ नोंथांमोननो सोर गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन बेखौहाय फोरमायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय चरन बर' सार बिथाङा भिडिअआवहाय BoNSU आफादनि आफादगिरि बिथांनि बिबुंथिखौ होनायनि सिगां चरन बर' सारा मोनसे गोनांथार बाथ्रा फोरमायदों सोरबाफोर मावना लायाखैब्ला दिनैनो मावनाया गाहाम दिनैनिफ्रायनो थाम-थिम खालामनाया गाहाम मानोना जोङो दिनैनि समावहाय थारैनो जोङो जोबोद केयारलेसलि माने बेफोरखौ डिल खालामगासिनो दङ आसामावनो बा भारतआवनो जोंनि लेन्ड राइट्स बा जोंनि लेन्डनि एक्टसफोराहाय गोबां बेले-बेजे दा बेखौ हयथ' गोबाङानो मिथिया बेनि फारसे दा आङो बांद्राय गोलावै बुंनो सानाखै सर्टआव आङो बुंनोसै दा बे इस्युआ बे इस्युआ अलरेडि सेसनावहाय रायखांजादोंब्ला निश्चय बेखौहाय नट डाउन खालामगोन बेनि फारसे नोजोर होगोन जिहेतु दिनै जोङो लेन्डनि बिथिङावनो गोबां दावराव-दावसिखौ नुदों जिहेतु जोंनि गायनाय फुनाय हा ना एग्रिकालचारेल लेन्ड जितु बेवहाय जोङो दिनैनि समाव हमस्टेनि थाखाय इउज खालामनाय बा बिल्डआपनि थाखाय इउज खालामनायखौ जों गोबां नुगासिनो दं नाथाय बेखौ अफिसियेलि माने क्लासिफिकेसन जितु अफिसियेलि नोंथांमोना बे एग्रिकालचार लेन्डखौ बस्ति बानायनांगौ बेफोरखौ बानायालाबासिनो न'फोरखौहाय दुब्लि बारियाव जेरावहाय माइ गायनाय फोथारावनो न' लुगासिनो दं दा बेबायदिहै माने बेवहाय कनस्ट्राक्सन खालामनाया एसे लेन्ड एक्टनि मथे बेरेखा जायो बेनिखायनो नोंथांमोना लेन्डखौ जुदि लेन्डनि क्लासिफिकेसनखौ बुजिनाया गोनांथार बेनि सोमोन्दै चरन बर' बिथाङा माखासे खोथा बुंदों आरो बेखौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबाबो आसामनि लेन्ड एक्टनि मथे नोंथांमोना बेखौ बुजिनो हागोन बेनोसै दिनैनि आपडेटआ आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ स्टे टिउन बाय ट्राइबेल पिपल्स कनक्लेव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेखौ लोब्बा लानानै दिनैहाय जोंनि रिसेपसन कमिटिखौ अफिसियेलि बेखेवनाय जाबाय गिबियै BoNSUनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे आरो नैबे लाइ खुन्थियाखौबो गायसननाय जाबाय आसा खालामदों फैबाय थानाय समाव जे फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेव आरो 3rd एनुवेल कनफारेन्स BoNSUनि बेवहाय बयबो रायजो राजा बिथांमोना फैनानै जोंनि मानगोनां आलासि बिथांमोननि
जि थांखि जि फोरमायनाय आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मावनायखौ मोजां मोननानै जे जोंनि गेदेमा जोंनि मानगोनां मेघालयनि चिफ मिनिस्टार जाय बिथाङा गाहाय आलासि हिसाबै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन आरो बिथांनि जि जोंनि सायावहाय बर' हारिनि सायावहाय जि आलादा रायजो मोननो थाखाय जि मदद हेफाजाब होगोन बे बिथांमोननि बिबुंथिखौ खोनासंनो थाखाय बिथांमोना फैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा बेयावनो जोंनि मानगोनां त्रिपुरानि राजा प्रदुत बिक्रम देब बर्मा बिथाङाबो आलासि हिसाबै नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै बिल प्रदेश बिग्रानि जे MP राजकुमार राउत बिथाङाबो जे जोंनि बर'फोरनि आलादा रायजो बिनायखौ जे सापर्ट दङ दा बिथांमोनहाबो बिल प्रदेश बिदों गतिके बिथांमोनहाबो सापर्ट खालामनो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे दे जोंहा दिनै भारतआवहाय फिसा फिसा रायजो बिग्रानि आफादगिरि जोंनि मानिश तामां बिथां जाय JNU प्रफेसन जे बिथांमोनहाबो गुरखालायनो बिदों दे बिथाङा जे स्मलार नेशनेल फेडारेशन अफ निउ स्टेट्सनि जि आफादगिरि दे बिथाङा जोंखौहाय थांनाय समावहाय हांख्रायदों आरो बे आफादावहाय जे जइन जानानै जे जोङो फर्मेलि एखेलगैयैनो फिसा फिसा आलादा रायजो बिग्रा सारा भारतनिया खौसेयै सोमावसारनांगौ होननानै जोंनि सायावहाय बिथाङा रिकुवेस्ट खालामदों दे बिथाङाबो बे हाबाफारियाव फैनानै जे जोंनि बड'लेण्ड रायजोनि आलादा रायजो बिनायनि सायाव बिथांमोनहाबो मदद होफैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै फिसा फिसा रायजो बिग्रानि स्टुडेन्टस दैदेनगिरि जेरै मिथिला आलादा रायजो बिनायनि स्टुडेन्टस लिडार्सफोर विदर्भा प्रदेश बिग्रानि स्टुडेन्ट लिडार्सफोर बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि नर्थ इस्टनि जिहेतु ट्राइबेल स्टुडेन्टस लिडार्स बिथांमोन जेरै मेघालयानि खासि गार' अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि जोंनि आसामनि ट्राइबेल स्टुडेन्टस लिडार्सफोर सोरबा जोंना टिवा मिसिं बिथांमोन राभा गोबां जोंनि कार्बि नङा होमबा बिथांमोनाबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो जोंनि BoNSUनि जे जोंनि सिमां दं आलादा रायजो सोरजिनायनि बेयावहाय बिथांमोना मैखोम भाबै बाहागो लाफैगोन মই গঠন প্ৰস্তাৱক বিৰোধিতা কৰি ক'ব লৈছোঁ স্যাৰ যেহেতু আমি গাঁৱতে থকা মানুহ কিন্তু এটা দৃষ্টিগতৰ হৈ আছে আমাৰ খেতি পথাৰবিলাক কমি গৈ আছে আমি খেতি পথাৰবিলাকত দেখা পাইছোঁ মানুহবিলাকে ইচ্ছামতে ঘৰ সাজে ঘৰ বনায় তেনেকৈ দিনে দিনে খেতি পথাৰবিলাক শেষ হৈ গৈ আছে আৰু ক'তবা সৰু সুৰা ইণ্ডাষ্ট্ৰী বহিছে এইটো আমাৰ ক'বলগীয়া নাই ইণ্ডাষ্ট্ৰী আমাক লাগিব কিন্তু ইমিডিয়েট যে গাঁও পাতে কিন্তু আমি জানো আমাৰ মাটি ক্লাছিফিকেশ্যন আছে ধৰক ৰেচিডেন্সিয়েল লেণ্ড এগ্ৰিকালচাৰেল লেণ্ড ইণ্ডাষ্ট্ৰিয়েল লেণ্ড কিন্তু ইয়াত আমি যে দেখা পাওঁ কোনো মা বাপ নাই ইচ্ছামতে যোনে বন গৈছে পথাৰত গৈছে গাঁও সাজিছে যাৰ ফলত আমাৰ খেতি পথাৰবিলাক কমিবলৈ গৈ আছে কাৰো পৰা পাৰ্মিশ্যন ইয়াত ল'ব নালাগে আৰু আমিও কি কৰিছোঁ যেতিয়া নিৰ্বাচন আহে কোনোবাই বিৰাট ডাঙৰ নদী পাৰ কৰি দুখন ঘৰ সাজিছে আমি এইবিলাকত ভোট খুজিব যাওঁ তেখেতসকলে কয় আমাক দালাং লাগে আমাক কয় কাৰেণ্ট লাগে আমিও প্ৰতিশ্ৰুতি দি আহোঁ তাৰপিছত এই দুখন ঘৰৰ কাৰণে আমি কেতিয়াবা নিজৰ প্ৰতিশ্ৰুতি ৰাখিবৰ কাৰণে দলং বনাই দিবলগীয়া হয় কাৰেণ্ট টানি দিবলগীয়া হয় যাৰ ফলত আমাৰ চৰকাৰৰ বহুতো পইচা অপচয় হয় তাৰ কাৰণে মই ইয়াত এইটোকে ক'ব বিচাৰিছোঁ মন্ত্ৰী ডাঙৰীয়া এই ক্ষেত্ৰত যাতে আমি ষ্ট্ৰিক্ট হয় যে ক্লাছিফিকেশ্যন যে কনভাৰ্চন এইটো যাতে ইচ্ছামতে নহয় খেতিটো আমাক লাগিবই খেতি আমি কৰিবই লাগিব ইচ্ছামতে খেতি পথাৰত যদি গাঁও সাজি থাকে এটা সময়ত আমাৰ খেতি পথাৰৰ সংখ্যা কমি যাব তাৰ কাৰণে মই আপোনাৰ জৰিয়তে মই মন্ত্ৰী মহোদয়ক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যিহেতু আমাৰ এটা নিয়ম আছে লেণ্ড কনভাৰ্চনৰ ক্লাছিফিকেশ্যন কনভাৰ্চনৰ ইয়াৰ ক্ষেত্ৰত যাতে পুৰা ষ্ট্ৰিক্ট হয়